गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे दुखुनि खौरां। साख्रिनिफ्राय दान मोनसेनि सुथि लानानै गावनि न'आव फैदोंमोन 47 बोसोर बैसोनि थाथां मुंनि सासे सानथ्रिया मणिपुरनि हिंसायारि जाथायाव जिउ खोमानांबाय। नाथाय सानथ्रि जवाना गावनि बिसि फिसानि मोखां नुस्लाबासै। खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सानथ्रिया बिसिजों लोगोसे सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजो दंमोन। बे जाथायखौ लानानै दासान्दि मणिपुराव आरोबाव हिंसायारि जाथाया गिथावसिन महर लादों होननानै मिथिनो मोन्दों। मेगननि नोजोरावनो 10 बोसोर बैसोनि फिसाज्लाया फोरमायनाय बादिब्ला गावनि बिफा आरो फिसाज्लाजों लोगोसे गुबुन 3 सुबुंफोरखौ दुथांफोरा गुलि गावनानै फोजोबदों। थारैनो मणिपुरनि कुकी आरो मेती हारिनि गेजेराव जानाय हिंसायारि जाथायखौ होबथानो गोबां रोजा रोजा सान्थ्रि थिसनदों। मणिपुरनि हिंसायारि जाथाया बबेनिफ्राय बबेसिम सहैगोन बेखौ समासो फोरमायसिगोन। गहपुर ओनसोलनि बर'फोरा बिटिआरआव हाबनायनि उनाव हाग्रामा महिलारि आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना गहपुरनि रायजो राजाफोरखौ मा बुंदोंमोन बेखौ गहपुरनि रायजो राजाफ्रा दिनै बुंदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा गहपुराव थांनानै बुंदोंमोन दि 1 इन्सिबो सिमाया बारायनाय नङा। बेखौ लानानै गहपुरनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ फोथायदोंमोन आरो लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बिटिआरखौ गहपुरसिम होनो मोना होननानै हाइकर्टआव केस होनो नागिरदोंमोन। हाग्रामा आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना गहपुरखौ बिटिआरआव हाबजानो बादोंमोन होननानै गहपुर ओनसोलनि बर' सुबुंफोरा बुंदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मलानदुबि गामिनि बिजु गयारिनि फिसाज्ला गोगोमसार गयारिया भारतनि आन्डार-19 फुटबल हानजायाव सायख'जादों। बेखौ लानानै बिफाजों लोगोसे नखरनि आरो गामिनि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि नखरनिया फोरमायनाय बादिब्ला गोगोमसार गयारिया उन्दैनिफ्रायनो फुटबल गेलेनायखौ जोबोद मोजां मोनोमोन आरो बिफाया गासै रायजो राजाफोरखौ नेपालनि काठमान्डुआव फैगौ 21 सेप्तेम्बराव बांलादेशनि हेंथायै जानो गोनां खेलायाव बयखौबो आरज गाबनो खावलायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।